बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौबो फरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो सोंनाय बिदां 3.6 नि 1 नि रमान नाम्बार 7 निफ्राय बानायगोन। थांनाय थाखोआव जोङो सोंनाय बिदां 3.6 नि 1 नि रमान नाम्बार 6 सिम बानायदोंमोन। जुदि नैबे लेसन 3 बा थामथि चेप्टार बा चेप्टार 3 नि जुदि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ नायाखैमोनब्ला आरो बेखौ जुदि नायनोब्लाथाय आं बैफोर भिडिअफोरनि गासैबो लिंकफोरखौनो नैबे भिडिअनि डेसक्रिप्शनाव होना दोनदों। डेसक्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसो बायदियै भिडिअफोरखौ नायनो हागोन। दा होमबाथाय आङो दिनैनि नैबे थाखोखौ जागायलांसै। बेयाव होदों जोंहा सोंथिया ओरैबायदि जे गाहायाव होनाय समानथाय जराफोरखौ मोनसे हांखारै समानथाय जरायाव सोलायनानै मावफुंथाय दिहुन बा मावफुं आरो सदआव। अब्लानिया जोङो सिगांबो बानायखाबायमोन सिगांनि थाखोफोराव। सिगांनिया मामोन एक्स आरो वाइफोरा मोनफा मोनफा गाहायाव दंमोन आरोना। एबारनिया नाथाय मा जाना दंनाय गाहायाव एक्स प्लास वाइ दं, एक्स माइनास वाइ दं, गाहायाव एक्स प्लास वाइ दं, एक्स माइनास वाइ दं। अब्लाथाय सिगांनि जि जोङो रमान नाम्बार 6 सिम जेमान बानायदोंमोन बिनिख्रुइ आरो एसे गोलावसिन जाहैबावगोन आरो मानो होनबाथाय इयाव मोननै थाखो दङ माने। सिगाङाथ' एक्सल'बाथाय डाइरेक्ट इउ बा भि नि मान दिहुनबानो एक्स वाइ ओंखारलाङोमोन ना। नाथाय इउ आरो भि ओंखारबाथाय एबारनिया नाथाय आरो एक्स प्लास वाइ फैगोन, एक्स माइनास वाइ फैगोन। बेखौ लाना आरो मावफुंबावनांगोन आरो। अब्लानिया जोङो जागायलांनि। गिबियावनो इखौ साजायना लागोन जों मा होनाय दं जोंनो होनाय दङ समानथायफोरा होनाय दं। नाय गिबि मोनसे समानथाय दं 10 बाय एक्स प्लास वाइ, एक्स प्लास वाइ प्लास दं गेजेराव, ओमफ्राय इयाव दं 2 बाय एक्स माइनास वाइ, एक्स माइनास वाइ, ओमफ्राय इकुवेल्स टु इ थाबाय 4। मा थागोन 10 बाय एक्स प्लास वाइ, 10 बाय एक्स प्लास वाइ प्लास थाबाय, ओमफ्राय नैबे 2 थाबाय, ओमफ्राय एक्स माइनास 1 थाबाय, इकुवेल थाबाय आरो नैबे 4 थाबाय। एबार जों इखौ साजायगोन। साजायबा मा जागोन नै 10खौ गोजौनि 10खौ दिहुनना लाबो। दिहुनना लाबोबाथाय मा जागोन गोजौआव 10 मोन नालाय 10 इन्टु मा होनांगोन 1, 10 इन्टु 1 10, ओमफ्राय गाहायाव जि एक्स प्लास वाइ दं इ थाबाय एक्स प्लास वाइ प्लास नैबे 2खौ दिहुनना लाबो एक्सट्रायै। गोजौआव जोंना 2 दंमोन नालाय 2 सानजाबसे होनांगोन, 2 सानजाबसेबासो 2, ओमफ्राय एक्स माइनास वाइआ थाबाय इकुवेल्स टु जोंहा 4 थाबाय। बेखौ जों 1 नाम्बार समानथाय खालामनांगौ। 1 नाम्बार समानथाय खालामनानै जों इखौ नैबे 1 नाम्बार समानथाय जाबाय। नेक्स्ट जोङो आरो नै मोनसे समानथायनिफ्राय 2 नाम्बार बानायगोन इखौ साजायनानै। आरो जोंनो मा होदो 15 बाय एक्स प्लास वाइ दं, 15 बाय एक्स प्लास वाइ दं, माइनास 5 बाय एक्स माइनास वाइ, 5 बाय एक्स माइनास वाइ इकुवेल्स टु माइनास 2, इकुवेल्स टु माइनास 2। अब्लाथाय जों आरो इखौ साजायबावलायनि। साजायबाथाय मा जायो जों नायनि आरो। आदसा इयाव गाहायाव लिरजागोन ना लिरजालिया? आदसा लाइन मोनसे लिरजानो हायो। नैबेयाव 15खौ दिहुनना लाबाय जों एक्सट्रायै, ओमफ्राय 15 नालाय गोजौआव 15 सानजाबसे 15 आरो गाहायाव थागोन एक्स प्लास वाइआ ए थाबाय। थिग बिदिनो नै मोनसेखौ माइनास थाबाय, 5खौ दिहुनना लाबो गोजौनिखौ। गोजौआव 5 नालाय 5 सानजाब 5 सानजाबसे 5, गाहायाव एक्स माइनास वाइ थाबाय इकुवेल्स टु 2 माइनास 2 थाबाय, ओमफ्राय इयो 2 नाम्बार समानथाय जाबाय। खेबसे खोन्थाबावदो गोजौआव 15 नालाय 15 सानजाबसे लिरबाय, 15 सानजाबसे 15, गाहायाव एक्स प्लास वाइ दं, माइनास थाबाय, 5 दंमोन गोजौआव बेखायनो 5 सानजाबसे 5, ओमफ्राय एक्स माइनास वाइ गाहायाव थाबाय इकुवेल थाबाय, माइनास 2 थाबाय। एबार जों मा खालामसै नै 1 आरो 2आव जिहेतु दं 1 बाय एक्स प्लास वाइ, 1 बाय एक्स प्लास वाइ, 1 बाय एक्स माइनास वाइ, 1 बाय एक्स माइनास वाइ, बेफोरनि जायगायाव जोङो इउ भि माबा मोनसे हमना लानि आरो जों लिरगोन हमना लाबाय मालानि जों 1 बाय एक्स प्लास वाइ बेनि जायगायाव इउ आरो 1 बाय एक्स माइनास वाइ इज इकुवेल्स टु भि। जों मा होगोन जेराव 1 बाय एक्स प्लास वाइ दं इनि जायगायाव इउ होगोन, जेराव 1 बाय एक्स माइनास वाइ दं इनि जायगायाव भि होगोन आरो। अब्ला इखौ जोङो नै 1 आरो 2 नाम्बार समानथायाव फज'ना होनि। स' 1 नाम्बार समानथाय इमप्लाइज मा फैयो 1 नाम्बार समानथायाव फज'बा नायनि
नैयाव मा दं से नाम्बार सोमोन्थायाव फार्स्टआवनो 10 दं 10 खौ लिरबाय सानजाब दं डट बेखौ लिराबाबो खोथा गैला 1 बाय x प्लास y 1 बाय x प्लास y नि जायगायाव मा u नैबे प्लास थाबाय गेजेराव लिरबाय ओमफ्राय मा दं 2 दं 2 खौ लिरबाय ए सानजाब डटखौ होआबाबो जायो 1 बाय x माइनास y माने मा 1 बाय x माइनास y माने ये जाबाय p ओमफ्राय इक्वल्स टू 4 दं इक्वल्स टू 4 होबाय आरो जों बेखौ ना अब्लानिया जोङो बेखिनिखौ मोनबाय खेबसे नायबावदो से नाम्बाराव फज'नायाव 10 आ नै 10 थाबाय 1 बाय x प्लास y नि जायगायाव u फैदो प्लासआ दं नैबे 2 आ दं लिरबाय 1 बाय x माइनास y माने p इक्वल थाबाय आरो नैबे 4 थाबाय एखे एसे साजायना लाखानि इ मोननैनिफ्राय जोङो कमन लानो हायो 2 खौ 2 कमन ला अब्ला मा जागोन इयाव 2 सानजाब बेसे नांगोन 5 2 सानजाब 5 10 ओमफ्राय u थाबाय प्लासआ थाबाय एबार 2 आ कमन फैखाबाय नै p आ थाबोबाय इक्वल्स टू 4 2 खौ कमन लादो मोननैनिफ्राय 2 सानजाब 5 10 ओमफ्राय u थाबाय प्लास थाबाय आरो 2 सानजाब p 2p इक्वल थाबाय 4 थाबाय ब्रेकेट सिंनिखौ लाखिनायसुन 5u प्लास p ओजानि 4 खौ नैबे 2 आ रानलायबाय नै ब्रेकेटाव थानाय 5u प्लास p बेखौ लाखिबाथाय ब्रेकेटनि सिङाव थानाय 2 आ ओजानि 4 खौ रानलायबाय नै 4 खौ 2 आ रानलायबाय अब्ला मा जागोन 5u प्लास p इक्वल्स टू नै 2 जों 4 खौ रानबा बेसे मोनो 2 मोनो बेसे 2 मोनबाय आरो अब्लाथाय बेसे मोनगोन इखौ 3 नाम्बार समानथाय खालामना दोनबाय जों एबार आरो थिग बिदिनो जोङो बाव नैबे 1 बाय x प्लास y नि जायगायाव u 1 बाय x माइनास y नि जायगायाव p बेखौ नै मोनसे समानथायाव फज'बावगोन नैबे 2 नाम्बाराव मा दं इयाव 15 दंना 15 दं ओमफ्राय इयाव डट बा सानजाब दं लिराबाबो खोथा गैया 1 बाय x प्लास y माने मा 1 बाय x प्लास y माने u खौ होबाय आरो ओमफ्राय मा दं एबार माइनास दंना माइनासखौ लाबाय एबारलाय मा दं 5 इनटू 5 दं नालाय 5 खौ होबाय इनटू बा डट दं इखौ होआबाबो खोथा गैया 1 बाय x माइनास y माने मा 1 बाय x माइनास y माने इ जाबाय p इक्वल दं नै इक्वलखौ लिरबाय ओमफ्राय ओजा मा दं -2 दं नैबे -2 आरो दा जों इखौ जायखिजाया इखौ खोमोरनाय आदबजों बानायनायनि मोनसे आइडिया लादो बेनिखायनो मा खालामगोन जों इउ नङाबाथाय p नि जिथु थादेर बेखौ समान खालामगोन आरो दा जों समान खालामनोब्लाथाय नै p निखौ समान खालामबा साबसिन जागोन नैबे इयाव मा दं जेबो गैया माने 1 ना इखौबो 1 खालामनो हायो मोननैनिफ्राय जों 5 खौ कमन लायोब्ला जों 5 खौ कमन लाना नि मोननैनिफ्राय 5 कमन लाना बा मा जागोन 5 सानजाब 3 15 आरो u थाबाय माइनासआ थाबाय 5 आ कमन फैबाय p आ थाबाय ओमफ्राय ओजा -2 थाबाय एबार जों मा खालामगोन नैयाव जे ब्रेकेटाव दंना 3u माइनास p इखौ लिरबाय 3u माइनास p इक्वल्स टू ओजानि -2 जे दं इखौ नैबे 5 आ रानैबाय आरो नै बेयो जाबाय 4 नाम्बार समानथाय खेबसे नायबावनो हागोन ब्रेकेट सिङाव थानाय 3u माइनास p खौ लाखिबाथाय ओजानि 5 आ ओजानि -2 खौ रानैबाय नै -2 खौ 5 आ रानैबाय आरो अब्लाथाय 3 आरो 4 मोनबाय बे मोननै समानथायाव जोङो दा खायसे मा नुनो थाङो जे नैबे जितु p नि थादेर ना p नि थादेरा 3 आरो 4 आव नायनो थांबाथाय नै प्लास p नै माइनास p ना प्लास p माइनास p ओरैनो केन्सेल थांगोन माब्ला थांगोन 3 आरो 4 खौ दाजाबना होबानो आगसिनिजों आगसि दाजाब आगदानिजों आगदा दाजाब अब्लानो आगसिनिजों आगसि दाजाबा p केन्सेल थांगोन आरो बेनिखायनो जोङो मा खालामसै 3 आरो 4 खौ दाजाबना होनोसै 3 आरो 4 नाम्बार समानथायखौ जोङो दाजाबनानै होगोन आच्छा बे थांबाय खोमोर जाबाय दे स' मा खालामबाय जोङो नैबे 3 आरो 4 बेखौ दाजाबनानै 3 दाजाब 4 इमप्लाइस नै 3 आरो 4 नाम्बार समानथाय दाजाबबा मा जागोन जोंहा नै आगसिनिजों दाजाबगोन 3 नि आगसिखै दं 5u प्लास p दाजाबगोन नालाय दाजाबखौ हो ब्रेकेट होआबाबो खोथा गैया 5u प्लास p लाबाय दाजाबदो नालाय गेजेराव बेनिखायनो 5u प्लास p खौ लिरखाना दाजाब होबाय आरो 4 नि आगदाखै मा दं 3u माइनास p ओमफ्राय इक्वल थाबाय गेजेरनिया ओमफ्राय उनाव नैबे 3 नि आगदाखै दं 2 ओमफ्राय बे 4 नि आगदाखै दङ -2/5 आच्छा ये 2 खौ लिरबाय 2 प्लास इयाव थागोन मा -2/5 बे आरो अब्लाथाय जों मा खालामनो हायो नै बेयाव आगसिखै नाय प्लास p माइनास p बे केन्सेल थांबाय अब्लाथाय मा थाखो 5u प्लास 3u थाबाय नैयाव एसे गोजानाव लिरना होदों आङो
5u प्लस 3u 5u थाबाय आरो प्लस 3u थाबाय ओजोंहालाय ओजोंहा थाबाय 2 थाबाय प्लस इनटू माइनास माइनास ओमफ्राय 2/5 दं लिरबाय नैबे 5u प्लस 3u थाबाय इक्वला थाबाय 2 थाबाय प्लस इनटू माइनास माइनास 2/5 थाबाय एबार इयाव बेसे जागोन मोनबा इउ आरो मोनथाम इउ दाजाबबा 8टा इउ जागोन आरो जोंहा एलसीएम लाबाथाय 5 आनो जागोन गाहायाव 5 ल' दं नालाय बेनिखायनो नै 2 नि गाहायाव जेबो गैया माने 1 दं जेनेबा 1 जों 5 रानबा 5 इनटू 2 बेसे 10 माइनास थाबाय 5 जों 5 रानबा 1 इनटू 2 2 खेबसे नायबावजो नाय बाखौ एलसीएम लाबाय 2 नि गाहायाव जेबो गैया माने 1 दं 1 जों 5 रानबा 5 इनटू 2 बेसे 10 माइनासा थाबाय 5 जों 5 रानबा 1 इनटू 2 2 अब्लाथाय दा जों मा थाखो नैजा लिरनि ससेखौ आच्छा याव 8 इउ थाबाय जोंहा मा थाखो 10 निफ्राय 2 थांबा बेसे 8 ओमफ्राय गाहायाव दङ 5 अब्ला मा जागोन याव नाय 8 इउ थाबाय ना 8 इउआ थाबाय इक्वला थाबाय नैबे 10 निफ्राय 2 थांबा बेसे 8 आरो नैबे 5 आ थाबाय एबार जों मा खालामगोन इउखौ लाखिगोन इउखौ लाखिबा मा जागोन ओइ जे इउजो 8 दङ ना नैबे 8आ खनाजों खना 5 जो सानजाबैगोन आरो 5 दंखायोमोन ना इजो सानजाबैबाय 8आ ओमफ्राय गोजौनि 8आ थाबाय एबार नैबे 8 जो 8 दानबाथाय बेसे 1 जायो आरो अब्ला बेसे थागोन इउ इक्वल्स टू बेसे थागोन 1/5 जाहैगोन आरो दा इउनि मानखौ जों 1/5 मोनबाय नाथाय मोनसे खोथा जोंनोथ' इउनि मान नाङा जोंनो मा नांगौ एक्स आरो वाइनि मानसो नांगौ अब्लाथाय जों एक्स आरो वाइनि मानसो नांगौब्लाथाय मा होननानै हमना लादोंमोन इउ माने मामोन 1/x प्लस वाइ खौ जों इउ होनना हमना लादोंमोन बेनिखायनो इउनि जायगायाव मा हो 1 बाय मा होनांगोन जों x प्लस वाइ होनांगोन आरो x प्लस वाइ ओमफ्राय जोंहा 1/5 थालायबाय आच्छा इयाव मोनसे खोथा नैबेखौ आं लिरना दोनथ'नि मा दंमोन इयो 5u प्लस v ना इक्वल्स टू 2 इयो 3 नाम्बार समानथाय दंमोन ना बेखौ नांगोन आंनो ओंखायनो खोमोना बेखौ लिरना दोनथ'बाय आंनि साइडआव अब्ला नाय आच्छा नैयाव इउनि मानखौ जोङो मा मोनसे सिन होना दोनबाय दे स्टार सिनखौनो होना दोनथ'बाय अब्लाथाय मा फैयो नायनि नाय अब्ला इउनि जायगायाव मा होबाय जों 1/x प्लस वाइ मानो होनबा 1/x प्लस वाइ माने इउ होनना हमना लादोंमोन इक्वल थाबाय 1/5 थाबाय ना खेंस्ला सानजाबना हो x प्लस 1 जों 1 सानजाब खनाजों खना x प्लस वाइ आनो थालायगोन ओमफ्राय 1 इनटू 5 आनो जागोन आरो इखौ बेसे नाम्बार खालामना दोन बेसेयालागै फैदोंमोन दहायो 4 लागै फैबायमोन ना इखौ 5 नाम्बार खालामना दोनथ' 5 नाम्बार अब्लानिया जों नायनि इथ' 5 मोनबाय दे एबार दा जोङो x प्लस वाइ खौ मोनबाय आरो x माइनास वाइ खौसो दिहुनबावनांगोन डाइरेक्ट x बा वाइ खौ दिहुननो हानाय जोंहा राहा लामा गैथ'आ आरो ना बेनिखायनो दा बनिफ्राय लाबोगोन आरो नैयाव जे 3 नाम्बार समानथाय आं लादोंमोन ना बेयाव मा खालामनि इउनि मानखौ फज'नो हागोन जों अब्लानो फिया ओंखारलांगोन आरो ओरै होननानै आरो एबार मा 3 नाम्बार समानथायखौ ला 3 नाम्बार समानथाय इमप्लाइज नैबे 3 नाम्बार समानथायाव होगोन जों मा दं इयाव 5u प्लस v इक्वल्स टू 2 दं मा दं 5u प्लस v इक्वल्स टू 2 दं आरो 3 आव अब्लानिया नाय इयाव फैगोन जों 5 थाबाय इनटू इउनि माना बेसे इउनि माना 1/5 बेसे 1/5 आरो इउनि माना बेसे 1/5 बेनिखायनो 5 आ 5 थाबाय नै इउनि जायगायाव बेसे 1/5 फैबाय इ मोननैनि गेजेराव सानजाबोबाय आरो नै प्लास थाबाय भिआ थाथ'बाय इक्वल्स टू जोंहा 2 आ थाथ'बाय दे एबार मा फैयो नायगोन जों इयाव माफोर दाननो हानाय जाबायानो ना आच्छा दाननो हागोन इयाव नैबे 5 केन्सेल माथाखौ 1 थाबाय ओजोंहा मा थाखो नैयाव 1 ल' थालांबाय 1 प्लास ओजोंहा थाबाय v इक्वल्स टू 2 नै खेबसे नायदो जों 5 जों 5 रानदो गोजौ गाहाय सेल' थालांदो नै प्लास थादो आरो नैबे v थाबाय इक्वल थाबाय ओमफ्राय नैबे 2 आ थाबाय आरो ना एबार जोङो मा खालामगोन नैजानो लिरनि ससेखौ आच्छा इखौ नुदो ना औ आच्छा थिगैनो दं नैयाव लाइन मोनसे बानायजाबावगोन इयाव ओरैबायदि जेनेबा v खौ लाखिनो हागोन आरो ना v खौ लाखिबा मा जागोन प्लास 1 आ ओजों थांबा माइनास 1 ओजाथ' 2 दंखायोआनो नैबे प्लास 1 आ ओजों थांबा माइनास 1 जागोन आरो जों मा खालामबाय v खौ लाखिबाय प्लास 1 आ ओजों थांनाय लोगो मा जाबाय माइनास 1 जाहैबाय अब्ला मा थागोन नैयाव v थाबाय आगसिथिं
ओजोंहालाय 2 दानख'से बेसे से मा थाखो जोंहा भिआ भियैनो थाबाय नैबे समान सिना थाबाय नैबेयो ओमफ्राय उनाव 2 निफ्राय 1 थांबा बेसे से आरो भि माने मामोन जों हमना लानाया भि माने जाबायमोन 1 बाय एक्स माइनास वाइ बेनिखायनो फज'ना हो भिनि जायगायाव एक्स माइनास वाइखौ फज'ना हो नैबे 1 एबार मा खालाम खेंस्लाय सानजाबना हो ओरै खनाजों खना एक्स माइनास 1 जों 1 सानजाबबा एक्स माइनास वाइआनो आरो से सानजाबसे बेसे से बे जाखोयो 6 नाम्बार समानथाय जाबाय आरो 6 नाम्बार समानथाय जाहैबाय दा होमबाथाय जोङो नैबे 5 आरो 6 इ मोननैनि हेफाजाबाव एक्स आरो वाइनि मानखौ दिहुननो हासिगोन आरो जोबोद गोलाव जालाङो माने होमबाथाय आरो दा जों अबे मोनसे आदबजों दिहुननो हागोन इखो जों बेखौ हानायाव दङ खोमानाय आदबजों दिहुननो हानायाव दं नैबे 5 आरो 6 खोना खोमानाय आदब बाहाय लिरबा लिरनो हागौ आरो लिराबाबो खोथा गैया आच्छा खोमानाय आदब होनना लिरनो हाबाय आं एबार खोमानाय आदबजों बानायगोन खोमोरनाय आदब दा इयाव माबोरै दिहुनगोन जों नाय माइनास वाइ दं प्लास वाइ दं अब्लाथाय जों इखौ केन्सेल खालामबा मा नै 5 आरो 6 खौ जेब्ला दाजाबगोन ना अब्लानो मा जागोन जोंना नैबे प्लास वाइ माइनास वाइ केन्सेल आरो मोनसे खोथा आं नैयाव मोनसे फिसा बेसाद लिरना होनो थालांदों इयाव साइडआव नैयाव माब्लाबा साननो हागौ जे नैयाव जे 5आ 5 थाबायना इउनि जायगायाव जे 1/5 फैदो अबेनिफ्राय फैदो बेथ' नै स्टारनिफ्राय फैदोंमोन नालाय ना इउआ 1/5 खायसे इयाव 1/5 होदोंमोन इखौ लिरना हो नै साइडआव स्टारखौ बाहायना होननानै इखौबो लिरना दोन स्टारखौ बाहायना बेखौ लिरना होबाय आरो नाय एबार मा जाबाय जोंहा नैयाव 5 आरो 6 खौ जेब्ला दाजाबगोन ना अब्लानो माबा मोनसे मान ओंखारलांसिगोन एक्स बा वाइनि जों आच्छा ससेखौ आं नैयाव बानायबाय मा खालामदों जों 5 दाजाब 6 रमान 5 आरो रमान 6 दाजाबबाय बेनिखाय आगसिनिजों आगसि दाजाबगोन 5 नि आगसिखै दं एक्स प्लास वाइ दाजाबदों नालाय दाजाबसिन फैबाय गेजेराव ओमफ्राय 6 नि आगसिथिं दं एक्स माइनास वाइ होबाय नैबे आगसिनिजों नै आगसिनिजों दाजाबबाय नै एक्स प्लास वाइ दाजाबदो नैबे आगसि एक्स माइनास वाइ एबार ओजों मा थाखो 5 थाबाय आरो प्लास 1 थाबाय नै इखौ दाजाब 5 खौ जो 1 खौ दाजाब आगदानिजों नै आगदानिजों दाजाबबाय 5 प्लास 1 नै अब्लाथाय इयाव मा जाबाय नै प्लास वाइ माइनास वाइ केन्सेल एक्सआ बेसे जाखो एक्स प्लास एक्स बेसे 2x एक्स प्लास एक्स बेसे 2x इकुवेल थाबाय आरो 5 प्लास 1 बेसे 6 एक्सखौ लाखिनाबा मा जागोन एक्सजों 2 जों सानजाबना दं नालाय नै 2आ ओजानि 6 खौ रानहैसिगोन नै अब्लाथाय एक्सनि माना बेसे जागोन 2 जों 6 खौ रानबा बेसे 3 2 जों 6 रानबाथाय बेसे 3 मोनो बेनिखायनो एक्सनि माना 3 दा एक्सनि माना 3 ब्लाथाय एबार जों इखौ नैबे 5 नङाबा 6 आव फज'ना होबानो वाइनि माना ओंखारलांसिगोन दानिया ओरैनानै नैबे 5आव फज'ना होनसैदों दानिया 5 इमप्लाइस ना 5आव मा दं 5आव एक्स प्लास वाइ इकुवेल्स टु 5 दं ना बेयाव फज'गोन एक्स प्लास वाइ इज इकुवेल्स टु 5 नाय 5 नाम्बार समानथायाव फज'दो एक्स प्लास वाइ इकुवेल्स टु 5 आव नै ओंखायनो लिरदो 5 इमप्लाइस एक्स प्लास वाइ इकुवेल्स टु 5 बेयाव फज'ना होगोन जों एक्सनि मानखौ एक्सनि माना बेसे एक्सनि माना 3 बेनिखायनो एक्सनि जायगायाव 3 हो नैबे प्लास वाइ थाबाय इकुवेल्स टु 5 थाबाय एक्सनि माना 3 नालाय एक्सनि जायगायाव 3 प्लास थाबाय वाइ थाबाय इकुवेल थाबाय 5 थाबाय वाइखौ लाखिना होसुन मा जागोन ओजाथ' 5 दंखायो ना प्लास 3 आ जों थांबा माइनास 3 अब्ला वाइ इकुवेल्स टु बेसे जागोन 5 निफ्राय 3 थांबा बेसे 2 वाइआ थाबाय 5 निफ्राय 3 थांबा बेसे 2 बेनिखायनो एन्सारा ओंखारबाय जोंहा एक्सआ 3 वाइआ 2 स' एक्स इकुवेल्स टु बेसे 3 वाइ इकुवेल्स टु बेसे 2 एक्सआ 3 वाइआ 2 बे जाबाय बेनि फिननाय बेनिखायनो जोंहा नैबे रमान नाम्बार 7 नि जि मावफुंथाय बेयो जोब्बाय नेक्स्ट जोङो एबार 8 नाम्बाराव माबायदि सोंथि दं बेखौ नायलायनि आरो एबार जों लाबाय रमान नाम्बार 8 खौ बेयाव मा होदो बेयाव जोंनो होनाय दङ नैबेखिनि आरोना मा होनाय दं आं लिरना लाखादो होनाय दं बेयाव फार्स्टनिया दं 1/3x प्लास वाइ प्लास 1/3x माइनास वाइ इकुवेल्स टु 3/4 दं आच्छा बेखौ 4 दं बेखौ जों से नाम्बार खालामखानो हायो मानो होनबाथाय बेयाव नै गाहायाव मा दं बेखौ
नाय खेबसे नै गाहायाव दं 1 by 3x plus y ना ओमफ्राय इयाव दं 3x minus y इयावबो 3x plus y ब्रेकेटाव दं ब्रेकेटाव 3x minus y दं बेनिखायनो 3x plus y 3x plus y 3x minus y 3x minus y एखे दंखायो नालाय ना बिसोरनि जायगायाव जों माबा मोनसे हमनो हागोन नालाय बेखौ से खालामबाय गोजौनियाबो सेल' दंखायो नालाय बेनिखायनो बेखौ जों आरो साजायनो गोनां जायाखै बेनिखायनो डाइरेक्टयै से नाम्बार खालामबाय नैबेखौ एबार नै मोनसेखौ नायनि आरो बेयाव मा दं 1 by 2 3x plus y ओमफ्राय माइनास दं 1 by 2 3x minus y equals to जा दं minus 1 by 8 एबार नाय बेयाव 3x plus y जो 2 सानजाबबाय 3x minus y जो 2 सानजाबना दं नालाय बेनिखायनो जों मा खालामनो हायो बेखौ साजायनानै ओरैबायदि खालामनो हायो जों साजायनानै जे नैजिथु 2 दङ ना आरो जुदि इखौ बेयावनो आरो एसे मोजाङै साजायबा नाथाय एसे खान्दासिनबो जाहैबावोसो माबाया नाथाय उनाव साजायसिगोन दा जेरै दं इदिनो दोनथ'नोसै आङो ओरैल' लाबोनोसै 1 by 2 बेखौल' सिगाङाव लाबोनोसै आं 1 by 2 मोनसे लाबबाय गाहायाव 2 दं नालाय बेनो 1 by ओमफ्राय 3x plus y लिरबाय माबायदि लिरखो नाय गोजौआव से दंमोन नालाय से सानजाबसे से नैजो 3x plus y नै 2 into 3x plus y एखे जाबायना बेखौनो जों इदि साजायनो हागौ थिग इदिनो माइनास बेखौबो जों माबायदि साजायनो हायो गाहायाव इयो 2 सानजाबना दं नालाय 1 by 2 सानजाबनाय लिर मा थागोन 1 by 3x minus y नै माबोरै नायनो हायो से सानजाबसे से ओमफ्राय 2 सानजाब 3x minus y 2 into 3x minus y आनो ओमफ्राय जों थाबाय माइनास 1 थाबाय गोजौआव गाहायाव थाबाय 8 ओमफ्राय इयो जाबाय 2 नाम्बार समानथाय अब्लानिया दा जोङो मा खालामनो हायो नाय इयाव से नाम्बाराव 1 by 3x plus y इयावबो 1 by 3x plus y इयाव दङ 1 by 3x minus y इयावबो 1 by 3x minus y बेनिखायनो इसोरनि जायगायाव जों बेनि जायगायाव इउ लानो हायो नैबेनि जायगायाव पि लानो हायो आरो बेनिखायनो जों हमना लाबाय जों मा लागोन 1 by 3x plus y इनि जायगायाव जों इउ लाबाय आरो 1 by 3x minus y इनि जायगायाव जों मा लागोन p जों मा होगोन 1 by 3x plus y नि जायगायाव इउ होगोन 1 by 3x minus y नि जायगायाव मा होगोन जोङो p होगोन आरो दा जों इखौ से आरो नैयाव फज'ना होबाथाय माबायदि फैयो जों नायनि एबार जों इयाव फज'ना होगोन स' 1 implies सेयाव फज'बा मा फैगोन सेयाव मा दङ सेयावथ' डाइरेक्ट मा दङ 1 by 3x plus y 1 by 3x plus y माने मा 1 by 3x plus y माने इउ डाइरेक्ट इउ जाखाबाय इयो नैबे प्लास थाबायना प्लासखौ लिरबाय 1 by 3x minus y माने मा 1 by 3x minus y माने इ जाबाय p बेनिखायनो p होखाबाय ओमफ्राय ओजों मा दं ओजा 3 by 4 दं खेबसे नायबाव 1 by 3x plus y माने इउ प्लास थाबाय 1 by 3x minus y माने p इकुवेल थाबाय 3 by 4 थाबाय ना इखौ नाम्बार मोनसे खालाम 3 नाम्बार ओमफ्राय आरो एबार नैयाव फैनि 2 नाम्बार इमप्लाइस 2 नाम्बाराव फजोबबा मा फैगोन इयाव दं 1 by 2 दंना आदसा 1 by 2 खौ लाखाबाय जों 1 by 2 लाबाय सानजाब 1 by 3x plus y 3x plus y बाथाय बेसे 1 by 3x plus y माने बेसे इउ बेनिखायनो इनि जायगायाव इउ होबाय गेजेराव मा दं माइनास दं माइनासखौ लिरबाय ओमफ्राय मा दं 1 by 2 दं 1 by 2 खौबो लिरबाय जों ओमफ्राय सानजाब दं होआबाबो खोथा गैया 1 by 3x minus y 1 by 3x minus y माने मा p बेखौ होबाय ओमफ्राय मा थाखो इकुवेल थाबाय माइनास 1 by 8 आ थाबाय खेबसे नायबावबाय जों ना 1 by 2 दं 1 by 2 थाबाय 1 by 3x plus y माने बेसे इउ नै माइनास थाबाय 1 by 2 आ थाबाय ओमफ्राय 1 by 3x minus y माने मा p नैबे इकुवेला थाबाय आरो माइनास 1 by 8 आ थाबाय बेखौ एसे साजायबावखानि दे साजायबावबाथाय मा जायो नाय मोननैयावबो इउ आरो पि मोननैजोंबो 1 by 2 दं नालाय 1 by 2 खौ कमन लानो हागोन 1 by 2 कमन लाबा मा जागोन इयाव इउ थागोन मानो होनबा 1 by 2 जो इउ सानजाबनाया नै 1 by 2 इउ जायो माइनास इयाव पि आ थालांगोन मानो होनबा 1 by 2 जो जुदि पि सानजाबो 1 by 2 पि थायो आरो ओजा मा थागोन माइनास 1 by 8 थायो आरो अब्लाथाय नै इउ माइनास पि खौ लाखिना होसुन इउ माइनास पि लाखिबा मा जागोन 1 by 2 आ ओजानि 1 by 8 खौ रानहैगोन आरो इयाव जे माइनास 1 by 8 दङ ना माइनास 1 by 8 जे दं इखौ 1 by 2 आ रानहैगोन नै 1 by 2 आ
अब्लाथाय मा जागोन इयाव इउ माइनास पि थाबाय इकुवेल थाबाय ओजा मा दं -1/8 थाबाय ओमफ्राय सानजाब उल्थायबा मा जागोन 1/2 आ 2/1 जागोन आरो इउ माइनास पि थाबाय इकुवेल थाबाय -1/8 थाबाय सानजाब खालामनाय लोगो लोगो इयो 1 आ गाहायाव 2 आ गोजौआव थांबाय नै 2 जो 8 रान बेसे मोनगोन 4 मोनगोन ना 4 मोनो अब्ला मा थाबाय जोंहा इउ थाबाय माइनास पि थाबाय इउ माइनास पि थाबाय आगसिथिं इकुवेल थाबाय इयाव मालाय नैबे गाहायाव 4 × 1 बेसे 4 आरो गोजौआव -1 ल' दं नैयाव जेबो गैया माने 1 दं सानजाबबा बे -1 आखा -1 ल' दं गोजौआव गाहायाव 4 × 1 4 गोजौआव -1 दं बेखौ बेसे 4 नाम्बार खालाम अब्लाथाय एबार जों आरो फैलायनोसै ओरैबायदि 3 आरो 4 ना 3 आरो 4 बेयाव नायबाय जों बेयाव प्लास पि दं माइनास पि दं ना प्लास पि माइनास पि केन्सेल जागोन माब्ला केन्सेल जागोन जेब्ला नैबे रमान नाम्बार 3 आरो रमान नाम्बार 4 खौ दाजाबबा आगसिजों आगसि दाजाबबानो प्लास पि माइनास पि केन्सेल थांगोन थिग बिदिनो जोङो बेखौ खालामनो थाखाय मा खालामनि 3 आरो 4 खौ जोङो दाजाबनानै लागोन आरो 3 आरो 4 खौ दाजाबना लानि स' 3 + 4 स' मा जाबाय 3 + 4 नै इखिनिनिफ्राय लिरनो स' 3 + 4 इमप्लाइज मा फैगोन 3 + 4 खालामबा 3 नि आगसिखि दं इउ प्लास पि दाजाब नालाय दाजाबोबाय ब्रेकेट होलायनो गोनां गैया इउ प्लास पि लाबाय ओमफ्राय दाजाबोबाय ओमफ्राय 4 नि आगसिथिं दं इउ माइनास पि इकुवेल थाबाय गेजेराव ओजा मा दं 3/4 प्लास 3/4 प्लास आरो मा दं ओजा 3/4 दं इयावलाय 4 नि आगदाखै -1/4 जों नायबावबाय नै 3 नि आगसिथिं इउ प्लास पि नै लिरबाय दाजाबदों नालाय प्लास फैबाय गेजेराव आरो 4 नि आगसिथिं इउ माइनास पि नै इउ माइनास पि थाबाय 3 नि आगदाथिं 3/4 नै 3/4 लिरबाय प्लास नालाय प्लास फैबाय ओमफ्राय 4 नि आगदाथिं -1/4 नै -1/4 लिरबायना बेयो अब्ला मा फैगोन जोंहा नैयाव प्लास पि माइनास पि केन्सेल थांखाबाय अब्ला मा थाखो इउ प्लास इउ मोननै इउ 2 इउ ओजा मा थाखो एलसिएम लाबाथाय 4 नालाय 4 जाबाय 4 जों 4 रानबाथाय बेसे 1 सानजाब 3 प्लास इन्टु माइनास नै प्लास इन्टु माइनास जाखाबायना प्लास इन्टु माइनास 4 जों 4 रानबाथाय बेसे 1 सानजाब 1 अब्ला बेसे जागोन इउ थाबाय 2 इउ थाबाय इयाव मा थाखो 4 थाबाय आरो गोजौआव 3 - 1 बेसे 2 एबार जों इउखौ लाखिनो हागोन नै इउखौ लाखिनो हाबा मा जागोन इउखौ लाखिनो हाबा नै 2 इउजों 2 सानजाबना दंमोन ना नैबे सानजाबना थानाय 2 आ बहा थांगोन खनाजों खना नैबे खनाजों खना सानजाबहैगोन 4 जों गोजौनि 2 आ 2 इन थागोन गाहायाव जे 4 दंना नै 4 जों नै इउजों सानजाबना थानाय 2 आ खनाजों खना सानजाबहैगोन नैदि अब्लाथाय मा जागोन गोजौ गाहाय 2 केन्सेल 2 जों 2 रानबा बेसे 1 मोनो थामहिनबा इउनि माना बेसे ओंखारगोन इउनि माना ओंखारगोन 1/, इयाव बेसे 4 थाबाय आरो बेखौ मोनसे स्टार सिन होना दोनथ'बाय स्टार सिन होना दोनथ' इउआ बेसे ओंखारदों जोंहा नै जा इउ दंमोन ना इउखौ लिरबाय जों ओमफ्राय उनाव इयाव 1 दंमोन 1 थाबाय नै 4 आ थाबाय आरो इखौ जों मा खालामसै इउनि मानखौ जोङो 1/4 मोनबाय दा इखौ जों आरो मा खालामलायनोसै इउ माने जोंनोथ' इउनि मान नाङाना मा दिहुननांगौ एक्स आरो वाइ एक्स वाइसो दं नालाय ना गासैयावबो एक्स आरो वाइनि मानखौसो नांगौ जोंनो बेनिखायनो जों इउनि जायगायाव आरो फज'फिनलायनांसिगोन मा हमना लादोंमोन जों आसलथे इउनि जायगायाव मा लादोंमोन जों 1/3x + 1 3x + y इउनि जायगायाव 1/3x + y इखौसो लादोंमोन हमना बेनिखायनो जों इखौ फज'नांगोन आदसा नै बेखौ आंनो दा नांगोन नालाय आं बोथेना दोनथ'दो दा बाहायगोन आं बेखौ दा इउ माने मा
u माने जाबाय 1 by 3x plus y 3x plus y u माने मा u माने 1 by 3x plus y इक्वल थाबाय आरो 1 by 4 थाबाय खेबसे खोन्थाना बावदो आं याव जे u दं u नि जायगायाव मा लिरबाय जों 1 by 3x plus y मानो होनबा जों हमना लादोंमोन 1 by 3x plus y माने मा u मोन बेनिखायनो u नि जायगायाव जोङो 1 by 3x plus y खौ लिरबाय नै इक्वल जे इक्वला थाबाय गेजेराव 1 by 4 दङ ना 1 by 4 आबो थाबाय खेंस्ला सानजाबना ला ओरै खना जो खना 3x plus y जो 1 सानजाबा 3x plus y आनो जागोन आरो 1 into 4 4 आनो जागोन आरो इखो नाम्बार बेसे 4 आ लागै थांबायमोन ना इखो 5 नाम्बार खालामना दोन 3x plus y आनो 1 into 4 4 एबार आरो फैलायदो बा ओरैबो खालामनो हायो आरोखौनो होदो दे नैबे 3 आव फज'गोन जों आरो 3 इमप्लाइज 3 आव मा फैयो इखो नाय 3 आव मा दङ u plus p equals to 3 by 4 दं 3 by 4 जोङो 3 नाम्बार समानथायखौ लाना फैबावदो मा दं 3 नाम्बार समानथायाव u plus p दं इक्वल दं आरो 3 by 4 दं लिरबाय नै याव जों मा होगोन नाय u नि माना बेसे नै दासो स्टार सिन थानायाव मामोन u नि माना बेसे 1 by 4 u नि जायगायाव जों मा होगोन 1 by 4 होगोन आरो बेनिखायनो नै u नि जायगायाव 1 by 4 खौ हो u नि जायगायाव 1 by 4 होबाय नै प्लास थाबाय p थाबाय ओजा मा दङ 3 by 4 दं 3 by 4 एबार जों याव मा खालामगोन नैबे p खौ लाखिना हो p लाखिनाबा मा जागोन ओजा 3 by 4 दंखायोना 3 by 4 दं 1 by 4 आ जों थांबा माइनास 1 by 4 जागोन नै माइनास 1 by 4 एबार जों मा खालामनो हागोन p खौ लाखि आरो सानैयाव मोनसे खोथा दहायनि बायदि स्टारखौ बाहायना होना लिरना हो स्टारखौ बाहायना जों मानो लिरदो स्टारखौ बाहायना नै मोनसेयाव मानो होनबा u नि जायगायाव मा होदो 1 by 4 खौ होदो u नि जायगायाव जे 1 by 4 होदो अबे नाम्बारनिफ्राय फैदो नै u equals to 1 by 4 आबो दं स्टाराव दंमोन ना बेनिखायनो स्टारखौ बाहायना होना लिरना होदो एबार p थाबाय एलसीएम ला 4 जागोन नंगौना मोननैबो 4 नालाय एलसीएम आ 4 जो 4 रामबा 1 into 3 3 नै माइनास थाबाय 4 जो 4 रामबा 1 into 1 खेबसे नाय 4 जो 4 इ मोननैनि एलसीएम आ 4 ओमफ्राय 4 जो 4 रामबा 1 सानजाब 3 दानख' थाबाय 4 जो 4 रामबा 1 सानजाब 1 एबार नेक्स्ट जों इयाव फैलायनो जोंहा ससेयाव मा दं मा थाखो ओजोंहा आगसिथिं p दं आरो ओजोंलाय 3 निफ्राय 1 दानख'बा बेसे 2 आरो नैबे 4 थाबाय मा थाखो नै आगसिनि p थाबाय इक्वेला थाबाय गाहायनि 4 आ थाबाय आरो गोजौआव 3 - 1 बेसे 2 बे आरो नै 2 जो 4 खौ रान बेसे मोनगोन 2 मोनगोन गोजौआव 1 थाबाय 2 जो 2 खौ रानबाथाय 1 2 जो 4 खौ रानबाथाय 2 थामहिनबा p इक्वल्स टु बेसे मोनखो 1 by 2 आरो मोनसे खोथा जोंनोथ' p नि मान नाङा x आरो y नि मोनसे मान नांगौ नालाय ना दा होमबाथाय p माने मामोन p माने आसलते 1 by 3x - y बेखौ जों p होनना हमना लादोंमोन बेनिखायनो p नि जायगायाव 1 by 3x - y होफिनदो 1 by 2 थाबाय जों मा खालामदोंमोन 1 by 3x - y खौ p होननानैसो हमना लादोंमोन बेनिखायनो p नि जायगायाव 1 by 3x - y फैबाय आरो इक्वला थाबाय नैबे 1 by 2 आ थाबाय खेंस्ला सानजाब 3x - y जो ओरै 1 खनाजों खना सानजाब मा जागोन 1 जे बे सानजाबबा एखे 3x - y आनो थागोन आरो 1 into 2 2 आरो जों नायबाय खनाजों खना सानजाबबाय 1 जो 3x - y सानजाबा 3x - y इक्वल थाबाय 1 into 2 2 ओमफ्राय इखो रमान नाम्बार 6 खालामदो जेब्ला इयो रमान नाम्बार 6 जाबायना अब्लाथाय जों मा खालामनो हागौ एबार नाय जों मोनसे नेमजों बानायगोन इखो खोमोरनाय आदबजों बानायनोसै खोमोरनाय आदबजों बानायना होनि आच्छा नैयाव लाइन मोनसे लिरजागोन ना नैयाव लिरनि खोमोरनाय आदब खोमोरनाय आदब बाहायबावनि आरो नाय खोमोरनाय आदबजों बानायगोन जों इयाव नाय बायाव मा दं प्लास y दं 6 आव मा दं माइनास y दं प्लास y माइनास y माला थांगोन जेब्ला 5 आरो 6 खौ दाजाबगोन ना अब्ला आगसिजों आगसि दाजाबबानो प्लास y माइनास y केन्सेल थांनानै x नि मान ओंखारलांगोन बेनिखायनो जों मा खालामनि 5 आरो 6 खौ दाजाबनानै 5 + 6 implies
5 आरो 6 नाम्बारखौ दाजाबना होबा मा जागोन 5 नि आगसिथिं मा दं 3x + y 3x + y बिजों दाजाबगोन नालाय प्लास फैबाय 6 नि आगसिथिं मा दं 3x - y 3x - y खेबसे खोन्थाबावना होदो आच्छा दे लिरथारनोसै नै 5 नि आगदाखै मा दं 4 दाजाब ओमफ्राय 6 नि आगदाखै दङ नै जों मा खालामदो 5 नि आगसिथिं थानाय 3x + y बिजों दाजाबदो माने प्लास अबेखौ 6 नि आगसिखै 3x - y नै 3x - y इकुवेल थाबाय ओमफ्राय 5 नि आगदाखै थानाय 4 आरो नैबे 6 नि आगदाखै थानाय 2 माने आगदाजों आगदा आरो माने 4 दाजाबनै नै 4 दाजाबनै बानायदो ना दाजाबदो जों अब्ला इयाव नाय -y + y केन्सेल +y - y केन्सेल एबार मा थागोन जोंहा आच्छा बेयाव मा खालामनि नैबे 5 नाम्बारखौ आं दानांगोन 5 नाम्बारखौ आं लिरना दोनथ'नि 3x + y = 4 5 इयाव लिरना दोनथ'बाय आं नैबे 3x + y = 4 खौ इयाव लिरना दोनथ'बाय दानांगोन बेनिखायनो अब्लाथाय मा थाखो इयाव नाय 3x मोनथाम x + 3x मोनथाम x आरो मोनथाम x दाजाबा बेसे 6 x जाबाय आरो जोंहा 4 दाजाबनाय बेसे 6 मोनथाम x दाजाब मोनथाम x बेसे 6x इकुवेल थाबाय 4 + 2 बेसे 6 x खौ लाखि मा जागोन ओजा आगदाखै 6 दंमोन ना x जो सानजाबना थानाय जे 6 इयो रानहैबाय नै अब्ला मा जाखो 6 जो 6 रानबा बेसे 1 x खौ लाखिबाय 6 आ ओजानो 6 खौ रानबाय नै अब्ला 6 जो 6 रानबा बेसे 1 x नि माना बेसे 1 दानिया जोङो x नि मानखौ अबाव फज'गोन नै जे 5 नाम्बार समानथाय लिरना लादोंमोन बेयाव दानिया 5 implies 5 आव मा दं 3x + y = 4 3x + y = 4 नाय मा दं जोंना 5 नाम्बार समानथायाव 3x + y = 4 बेनिखायनो 3x + y = 4 खौ लिरबाय ओमफ्राय 3 थाबाय x नि माना बेसे 1 प्लास नैबे y थाबाय नैबे 4 थाबाय 3 × 1 3 प्लास नैबे y थाबाय ओजा 4 थाबाय 3 सानजाबसे 3 दाजाब थाबाय y थाबाय इकुवेल आरो 4 थाबाय y लाखिना हो ओजा मा दं 4 दं ना प्लास 3 आ जों थांबा -3 अब्लाथाय मा जाखो y नि माना बेसे जाखो 4 निफ्राय 3 थांबा बेसे 1 y खौ लाखिबाय प्लास 3 आ जों थांबा -3 जाहैबाय 4 दानखौ 3 बेसे 1 जाबाय आरो अब्लाथाय x बो मोनबाय y बो मोनबाय बेनिखायनो जोंहा फिननाया ओंखारजोब्बाय आं बेनिखाय नै लास्टाव लिरना होगोन नैबेयाव लिरना होनोसै लास्टारनिखौ जों मा मोनखो बेनिखायनो x आ बेसे x आ 1 y आ बेसे 1 नाय x आरो y मोननैनिबो मान ओंखारबाय 1 ओंखारदो x आ 1 y आबो 1 नै y आबो 1 बेनिखायनो जोंहा मा जाबाय नैबे 8 नाम्बारनि जिथु मावफुंथाय बेबो ओंखारलांबाय आरो 8 नाम्बारनि जिथु मावफुंथाय बेबो जोबलांबाय आरो 8 नाम्बार जोबनायजों लोगोसे मा जाखो नैबे 1 नाम्बाराव जेसेबां दंमोन ना गासैबो जोब्बाय आरो बे जोबनायजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।